8 nih mau 8 घर hello pahor le beri nande wan anggi yo guys good morning to lokapurni benjabai last vlog Gengrukनिफ्राय सिक्किमनिफ्राय आरोना थ' दायो जों लोगोफोरनि फुरा अल पेकिं जाजोब्बाय डान हटेलनिफ्राय थांनो थाखाय रेडि आरोना लोगोफोरनि जिमखा गेस्ट हाउस मोजां आरोना माने जेखिजाया बहुत हाम्बल मालिका थ' नैबेनो जाबाय गार्ल्सफोरनि रुमा ओइ जाबायना बिराद लेजिसनि ओंखारनाया रेडि आयो नै ड्रेस फ्रेशनिया बोरै नांखो बरिया नांबाय सुपार मस्ति धमाका फुल गोजांनाय ओमफ्राय दा जोङो बिनिफ्राय जों चेक आउट खालामखाबाय जोब्बाय जोंनिया माने थांनोसै डाइरेक्ट बङाइगाव ओमफ्राय बिनिफ्राय बङाइगावआ दङ अलमस्ट 400 किल'मिटार थ' दायो जागासिनो टाइमा 12टा थ' 12टानि उनावसो जों ओंखारजासिगोन आरोना थ' मथा मथि 12टा 1टाफोरनि जाहैखागोन बङाइगावलासि आरोना थ' दिनै जाबाय लास्ट डे लोगोफोर बड इन्जय खालामबाय बड मोजां नांबाय ओमफ्राय आं माने गोबाङानो माने बाजेट प्लेननि फारसे माने भिडिअ बनायनोसो खावलायदों थ' आङो नैबे भिडिअनि उनाव आङो बिनि माने बेसेबांसो जोंहा बाजेट थांखो माबायाव मा खरस जायो आरो बोरै मा आं गावनि एक्सपिरियेन्सथ' बुंगोन आरोना थ' जों ओंखारासै लोगोफोर मेंजोब्बाय दे उफ लागाव लेट्स गो जेडिक्स भाई फुल रेडि 400 किलोmeters yeah non stop होलांखानोसै लेट्स गो हागो बाबा लाखियाव जाया सेस गारि सारि धुम खालामगोन हाजोसोना आरो हाजोसोब्रा 400 किलोमिटार नर्मेल हा नङा हाइवे नङा बेनिखायनो जों गिदिर हरनि थाब सोरांनो हानाय दै माने हाजो खायसो आरोना थ' नै गार्ल्सफ्रा पुरा रेडि जाजोब्बाय भैया चलते कभी मिलते हैं आज बहुत अच्छा लगा बहुत हम्बल है भैया ठीक है चलिए अय भगवान कुलर नहीं मेरा भैया रास्ता पर हाँ चल रहे सॉरी फॉर दैट हाँ मतलब पार्किंग से यहाँ पर लाया है इसीलिए ऐसा हुआ देखो तो नहीं जोंनिया लामायाव दोननां गारिया केसे बुंदो मेंजोब्बाय Let's into the pond. थ' दायो जों मोनसे रांप' ओमफ्राय नै लामायाव मोनसे फिथाइ मोनबाय थ' बेलेग आरोना नै प्लामानोलै बि प्लाम थ' बिसोर माने जोंनिखौ दार्जिलिंनिफ्राय माने गेंटकसिम माने लामा नुबाय थादों आरोना थ' बिनिखायनो जों लाखिना नायस्राबाय जे मा फिथाइ मार बे दालाय ट्राइ खालामलाय प्लाइमान जानाय बेलेग नामा खिन्थु ओमफ्राय नैबे टेस्टा रिभार जालाय नैबेनो आइ गेस आरोना मानोना बे दैसा फैगासिनो गेंटकनिफ्राय नै वाव टेस्टा सेरेब बायदि सेरेब एलकहल दङ बेयाव लोगोफोर नै दायो सहैबाय तिलिपारा टटेल दासान्दि 160 किल'मिटार दान जाबाय आरोना आरो दंबावो 200 किल'मिटार 160खौ माने फैनाय बायदि मोनासै आरोना माने ओंखारबोनाय माने बारा फैनाय नाङाखै दायो दंबावो 200 किल'मिटार ओमफ्राय नैबे जाबाय वेब्स दै ओमफ्राय ओरैबायदि हाद्रि माबाय मोखाङाव नै नालाय हांगार पुरा गेंटकनिफ्राय तिलिपारा 166 किल'मिटार दायो आं सिनि सेसलै लासिंग्रा एसां हाद्रियालै बेनि नङा एसां हाद्रि धुला बिदि आरो जों बाइकखौबो एसे स्पिड होदोंना 90आव फैदों जों इक'न'मिक माने 80 90 आरोना आरो बिदिहाय सफैदों नङाबा सफैनाय नङामोन जों Finally, Assam.
masa. Sore ini mencoba apa border West Bengal Assamni. Tapi nak tunggu Songkos Desa. Nanti ni. Ini benar border ni benar. So ini mencoba Songkos Desa di Dolong. So finally Assam bin Finder sampai deh. Wah, apa benda ni? Hor. Total dasan dia ada boleh nanti tu mula nanti kilometer. Boleh kau soinar nanti kilometer tu bau nanti kilometer sayu malam ni. Talagapur finally after 2000 kilometer. Naik home mana no mencar naik. Pemain no mencar bisa barang lah 20 kilometer 30 kilometer ni bisa baga mati lama bawa mati. Prai kilo dengan island ha. Prai ang ha. Bangal lebar jaga ya deh. Prai moनसे बुस्थु देखायनो आङो गारिखौ फुल टेंकि खालामदोंमोन माबायाव सिक्किम एमजि मार्गाव बिनिफ्राय एमजि मार्गा दोङो पुरा पुरि 500 किलोमिटार तो 500 किलोमिटारनि उनाव आंहा दिनै नै नांबाय गारिया रिजार्भ जिर' नङा रिजार्भ आरो दंबावो बेयाव आरो खारबावगोन आरोना 30 किलोमिटारसो तो बे हिसाबै माने 220 पालसारा फुल टेंकियाव माने डाइरेक्ट सिक्किम गेंटकसिम माने थांनो हागोन आरोना खिन्थु दावखोनायाव एसे बारा जागोन खिन्थु फैनायावसो खम जादों ना तलगफोरनो फाइनाली 8 days ni mau 8 days Jesus सप्ताह नौनी घर हेलो कोई है कोई नहीं आयो सप्ताह सुनो हेलो ai bư cái bư có hồn đấy bây giờ nó đâu ăn cái gì không hàng bên lấy gì đi vô lại hả sudah ba Wajau kus lah yang dekse wah bibo wah mama kamu senang gila ya dan nakan ish dah masakan dah ya nggak जों जादों जुदाय sang गोजान फैदो जों नेगासिनो आं दिनै माने खाम जायाखै हा फुंनिफ्राय आं ओंखाम जायाखै एकदमबारे माला दं गय सिक्किमनि गय लादों सिक्किमनि गय तो नै आंनि बाइकआ 2000 किलोमिटार लांबाय दे 2000 रेसपेक्ट 220 पालसार रेसपेक्ट करो नै बाइकआ नै बा एक कनजासि सिंगल मोनसे प्रब्लेम जायासै मिथिबाय ना मात्र नाथुला पासमे हारि बियो अक्सिजेन गैयाबानो हारि गारिया स्टार्टआवनो जाबाय थायो मात्र माने अक्सिजेन मोना ना बेनिखाय आरो नै जोंनिया जुगारा माने मा होनो दा पेनक'डा टटेल गारिया थाव जाबाय 3700 नि टटेल बेनो बेसां माइलेज जाबाय ने माने फुल टेंकि मोननै जाबाय आरो मोनसे 1000 नि आरो दा लोगोफोर आफ्टार 8 days 8 दिननि उनाव बिमानि आखाइ संनायनि ओंखाम बिमानि संनाय ओंखाम किजिया टेस्टानो जानि बोरैबा माने न' फैनो फैखाय आरोना बेसां लाक्जारि हटेलाव जाया मानो गाबोन फैगासिनो बाजेट प्लेननि भिडिअ माने गोबाङैनो डिमान्डेड माने कुइसन बियो माने गोबां सोंबाय आरोना बेसां फैसा थांखो बेसां मा खरस दोङो बहा मा खरस दोङो लोगोफोर गाबोन लावगासिनो आं दे बाजेटनि भिडिअ लोगोफोर ओंखामानो जाबाय